Hello guys, welcome back to my Pitanki vlog channel. दिनै आरोबाव बेसेबांबा गोबावनिफ्राय जोङो कर्नाटका बेंगलरनि डेकेथलन होननाय मोनसे शपिं मलावहाय फैबावबाय। नैबेयावहाय माखासे मानसिफ्रा फुटबल, टेनिस, बास्केटबल गेलेगासिनो दङ आरो नै आंनि अनजालिया मा बुंसोदोंमोन मिथिला। आरो नै जों दा बाइकखौ पार्किं खालामबाय, नायलांदो हाबनोसै नै डेकेथलन। बेनो जाहैबाय बेंगलरनि शपिं मल। माखासेफ्रा नै फट' लागासिनो दङ। नैबेनो जाहैबाय डेकेथलनाव हाबहैग्रा सिरि। स' लोगोफोर, आङो नोंसोरनो डेकेथलननि सिङावहाय मा दं खोन्थालांनोसै। आं दिनैहाय केमेराखौ लाबोनाय जायाखै, बेनिखायनो मबाइलजोंनो आं नोंथांमोननोहाय डेकेथलनखौ दिन्थिलांनायसै। रायजोफोर, आं बे जायगायावहाय सिगांबो फैबाय थाखानाय जाखायो आरो केमेराखौहाय बिसोरो एलाउड होयिखाय आं बेयावहाय लाबोनाय जायाखै। सिङाव नायलांनोसै। नैबे जाहैबाय मेन गेट। बेयावहाय नोंथांमोना हाबोब्ला नोंनियाव माबाफोर दङब्ला, नों माबाफोर लाथावै बुस्थु लादोंब्ला नोङो एलाउड मोननाय नङा, बेनिफ्राय हाबनो हानाय नङा। दायो जों नै सिङाव हाबाय। माखासे गस्ला नायजेनदोंसैयानो नै सि दैमारि बिथांनि अनजालि, बियो गस्ला गाननायदों। बियो आंनि अनजालि, बेखौ लाबाय बियो। अबे राहिल MJ नि अनजालि दै, गोबाङानो सिनायखायोबो जानो हागौ। जों सिङाव हाबजोबाय। अखानि सिजन जाबायना, बेनिखायनो रेइनकट नायजेननोसै। नै बे रेइनकटखौहाय आं लानो सानदों। आंनि फुराना रेइनकटआ गैले, बेनिखायनो गोदान रेइनकट बायनोहाय डेकेथलनाव फैदों। डेकेथलनावहाय बिराद मोजां रेइनकट मोनो। नैबे रेइनकट बेबायदिखौहाय आं सिगां नायदोंमोन, सिगां मोनाखै। नाथाय दिनैहाय मोनगोन खोमा होनना साननानै फैनाया मोनफैमारबाय। बे माने गोजांनायनि थाखाय मोजां जायो आरो बिराद मोजां दङ नै रेइनकटफ्रा। इसिबां दामबो नङा, 1200 1300 फैनानै नायफैनो हागोन डेकेथलनावहाय। Agartala. Ozon naynayız da sır besim zakı. Wet naynayız. Seri mari. Seri ya ada.
नायदो लोगोफोर डेकेटलननिफ्राय ओंखारबोनायजों लोगोसे ससे लामा 500 मिटार फैनायावनो अखाया जाबायदि ज्राव हाखाबाय। दा जोङो रेइनकटबो लानानै फैयाखै फुराना। रेइनकटनालाय डेकेटलनाव बायबायमोन खिन्थु गांसेल' बायनाय जादोंना, सासेनियाथ' लाबोआखै। बेखायनो जों नैबे सिङावहाय हाबनानै थाथ'बाय। अखा हायोब्लासो जों बेनिफ्राय थांफिननायसै रायजोफोर। नै रायजोफोर फाइनालि अखा जोबनानैहाय रुमाव सफैबाय फंबाय रहिलनि न'आवहाय। जोङो दा बेयावहाय गाइखेर साजों मिक्सारजों ओंखाम जानायनि सिगां लोंग्रोनायसै। बेखौहाय जाखांनायनि उनावसो ओंखामनि लाहार फाहार खालामनाय जासिगोन। आरो माथो खालामबावनो, मेंबायबो, सिरियाबो एसे गोजौ, सेकेन्ड फ्ल'राव गाखोज्लायनांगौ। बेखायनो साहा लोंनानै टाइम पास खालामनाय जाबाय। फाइनालि जानायाबो रेडि जाबाय, जाजेनबाय। अमा बेदरखौ अरुणाचल स्टाइल संबाय गबिजों। स' गाइस, जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामलायनानै होदो। उनाव बिनिफ्राय साबसिन भिडिअ लाबोनो हानाय बायदि। गोजोन्थों, बाय बाय।